लोगोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो आखायाव लानाय जादों बर'फोरनि रोजा रोजा मुंख्लं जालांनाय जोहोलावजोफोरनि खुन्थिया थम एबा मुसुखा गायसननानै दोननाय मार्टियार्स सेरेमनि मार्टियार्सफोरनि जायनाखि थावनि बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फारि दिन्थिलांनो आखायाव लानाय जादों। जेसेबांनाखि बर'फोरनि जोहोलावफोर थैनानै जालांबाय मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ मार्टियार्स हिसाबै गालांनाय जादों। बिथांमोननि मुसुखा दाबो रोखा रोखा दङ। गासैखौबो ज' मोनसे जायगायावनो दोनजोबदों। बे जाहैबाय क'क्राझारनि देबोरगावआव। बेखौ नोंथांमोनहा डिटेल्सै दिनै नुनो मोननाय जागोन। जोबजासिम नायलांबानो जाबाय सोर सोर गेदेमाफोरा बाहाय दङ। फारियै नोंथांमोनहा गासैखौबो नायनानै लांगोन। जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायनानै लांबानो मिथिनो मोननाय जागोन।